थांनाय मैया मोनायाव जे समाजारि बिजोङाव ओंखारनाय जे मोनसे हाबा बेखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायदों आरो जोंबो नुबाय आरो जोङो गासै रिपर्टखौ जोङो लाबाय दुलाराय बर' हारिमु आफादा आरो जोङो गासिबो थंखौ जोङो लानानै जोङो मोननो हाबाय बे समाजारि बिजोङाव गोसारनाय जे मोनसे हाबा बे हाबाया दतमा हालामाव जानाय क'क्राझार जिल्लानि दतमा हालामाव जानाय आरो बे हाबायाव जोंनि दोरोङारि दामजु खाम सिफुं बेखौ मोनसे हाबानि मन्दप बानायनानै बे मन्दपआव खामनि सायावनो बिथांमोनहा गोथार जुलि एबा हाबाखौ आहुति सावनायखौ बे खामनि सायावनो बिथांमोना सावहोनाय जादों। दा खामा जाहैबाय सिफुङा जाहैबाय जोंनि बर'नि गुबै दोरोङारि दामजु जाय दामजुजों जोंनि बर' हारिनि गुबै सिनायथिया हाबनानै दङ आरो बे दामजुखौ दामनानैनो जोङो बाथौ धोरोमनि जे खेराइ फोरबोनिफ्राय लानानै दिनै जोंनि बर'नि हारिमु बिथिङाव जे ख्रिस्टि मोसानायानो होन जोंनि बैसागु जानायानो होन गुबुन गुबुन जोंनि जे हारिमुवारि बिथिङाव जे खाम सेरजा सिफुं जथा दामनानै जे जोङो रंजायो मोसायो आरो जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव खाम सेरजा सिफुं बेजों जोंनि सिनायथिया गोथौयैनो सोमोन्दो दं हिसाबै जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो दिनै खाम सेरजा सिफुं जथा बे बर'नि गुबै दामजुफोरखौ जोङो गोबां खस्थ' खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां आफादफ्रा ज' जानानै जोंनि साननो हनो गोरों इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंनि बे दामजुफोरखौ जोङो GI टेग मोननो हाबाय आरो जोङो मुलुग दरबाराव बे जोंनि दामजु होननानै जों सिनायथि होनो हाबाय। दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा दुखु मोननायजों आरो जोङो सोंखानो लुगैदों जे मोनसे हाबायाव गावसिनि गोसो बायदि हाबाखौ साजायनो साननानै बे साजायनायनि लोब्बा लानानै दिनै खाम सिफुं बेखौ दिनै बिथांमोनहा मानहानि खालामनाय जादों मान गैयै खालामनाय जादों आरो बे मान गैयै खालामनायखौ जोङो जिरायनानै थानो लुगैयाखै जोङो सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो खावलायनो लुगैदों जे बिथांमोनहा दिनैनि गेजेराव जाय न'खराव बे खामानिखौ मावदों जाय न'खराव गोथार जुलिया जानानै थांबाय बे न'खरनि बिथांमोनहा जोंनि हारिमु आफादनि खावलायनाय बायदि हारिमु आफादनि दिनै नारसिननाय बायदि बिथांमोनहा निमाहा बिनांगौ आरो जोंनि गोबां आफादफ्रा जोंनि गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा जोंनि बर'नि हारिमु सिबियारि बिथांमोनहा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ सोंखारिबाय थादों आरो गोबां बिथांमोनहा आयेननि राहा लानो नागिरनाय बेखौबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। बेयो नंगौ थार बिथांमोनहा जुदि गावसिनि दायखौ सिखार जायाब्ला जोङो आरो बिथांमोनहा निमाहा बियाब्ला जोङो आयेननि राहाखौबो जोङो लानाय जागोन। ओंखायनो जों बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजोंनो जे ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा गावसिनि गोरोन्थिखौ निमाहा बिनांगौ आरो जोङो खावलायबावनो लुगैदों जे बे हाबायाव बे खामानियाव जाय बिथांमोनहा लोब्बा दङ दिनै बे खामानिखौ बे साजायनाय खामानिखौ सोर सोर मावदों गामिनि बिथांमोनहाबो गामिनि गोरों गोरा बिथांमोनहाबो हयथ' साननांगौमोन बे खाम सेरजा सिफुं जथा बेखौ साजायनानै जे मोनसे गोथार जुलिनि खामानिखौ मावफुंनायाव जे बर' हारिनि जे हारिमुआव मा मोस्लेट जे जानानै फैगोन बेखौ बिथांमोनाबो सिन्था खालामनांगौमोन जे बे गामिनि मानसिफ्राबो गोरों गोराफ्राबो साननांगौमोन बे बर' हारिमुनि थाखाय माबा मोनसे गाज्रि खामानि मावनाय जागोन नामा बेखौ साननांगौमोन
आरो दिनै जाय हाबाखौ गुरु हिसाबै आहुति सावनानै गोथार जुलिखौ मावफुंदोंमोन, बे गुरुआबो साननांगौमोन जे मोनसे गोथार बे जुलिखौ मावफुंनो थांनायाव जे मोनसे खामनि सायाव जे आहुति सावनानै जे गोथार जुलिखौ होदों, बिथांनि मेगनावबो बेखौ नुनांगौमोन जे बर' हारिनि जे गुबै दामजु बेखौ जे नोजोर होनानै दा बेनि सायावनो जे बन जाबनानै आहुति खालामनानै गोथार जुलि होनायाव बिथाङाबो बेखौ नोजोर होनांगौमोन। दिनै जों नंखायनो सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो बुंनो सानदों, बिथांमोनहा गासैबो गामिनि इन्टेलेक्सुवेलफोर आरो जाय हाबाखौ होदों गुरु आरो न'खरनि गासैबो बिथांमोनहा दिनै निमाहा बिनांगौ। जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बेखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे दिनै बिथांमोनखौ जोङो नारसिनदों आरो बिथांमोनहा जुदि बे खामानिखौ मावाबा, दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा निमाहाखौ बियाबा जोङो आयेननि राहा लानाय जागोन होननानै जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गोख्रोङै फोसावो।